खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक एबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानो सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। श्रीमन्त चिउता इवनेसनि गेजेरजों मैया धेमाजि जिल्ला डेकापाम ओनसोलनि दाखोर-दाला सिबस्रांनाय, बोस्रांनाय, साखोन-सिखोन खालामो आरो इयुननि समाव दाखोर-दालाखौ जानला-मोनला गारनानै थासारिखौ मैला जानायनिफ्राय रैखाथि होनो थाखाय गोबां औवा दाखोर दोनथुमग्रा डास्टबिन बानायनाय जायो। बिथांमोना फोरमायो दि फैबाय थानाय समबायदियाव बिथांखि लानाय बायदि जानो हागोन। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारि बिथाङा मैया चिरां जिल्लानि खैलामैलायाव दै लोमनानै दुखुथिया सुबुंफोरा रिलिफ थानांनाय नखरफोरनो गावनि इउटुबारनि रां मोन्नायजों गोबां रेशन रानदों। दुखुथिया नखरफोरा बे दुखुनि समाव बेबादि अनसुंथाइ होफैगोनखौ गोजोननाय मोनदों। बिटिआर सोरखारा सानफायाव 2 लाख किल'ग्राम अमा बेदर दैथायहरनायनि थांखि लादों। बड'लेन्डआव 30,000 सुबुङा अमा फिनो खाबु मोनगोन। 5,000 सुबुङा बे मावथांखिआव खामानि मावनायनि जायगा मोन्नो हागोन। मैया कक्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्स बड'लेन्ड पिग मिशनखौ बेखेवबाय। बड'लेन्ड पिग मिशनखौ आसामनि मन्थ्रि अतुल बराया बेखेवनानै होबाय। मैया बिटिआर सोरखारा अमा फिसिनायनि बिथांखि लानाय हाबाफारिखौ मैया बेखेवनानै होबाय आरो मैयानि बे हाबाफारिखौ कक्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव लानाय जादों। मैया बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो आसामनि मन्थ्रि अतुल बरा। बिथाङा मिकि ए.डब्लिउ.ए.सि. नि धेमाजि जिल्ला सासे बर' लाइमोननि जाफुंसारनाय खम समावनो धेमाजिनि सिलाफोथाराव शपिं मल बेखेवदों। बाक्सा जिल्लानि बागानपारा दख'रा गेलेग्रा फोथाराव भारत हादरनि गुबुन गुबुन फायखि हानजा थिसननाय होनायनि थांखि आगु फोरोंथाय मावबादा बेखेवदों। मैयानि बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बरमानि एम.एल.ए. भुपेन बर'। बिथाङा हरखाब जाब्रबथाय जाथायजों सा 5 बर' आइजोनि जिउ खहा जादों। बिटिआरनि एम.सि.एल.ए. बिथांमोना जरनायाव अनसुंथाइ रानहैदों। धेमाजि जिल्लानि एबसुनि बानजायनायाव जरनाय बेराजलगुबि गामियाव दैबानाजों खहा जाजानाय नखरफोरनो बिटिआर एम.सि.एल.ए. बिजितगोरा नार्जारि आरो प्रबिन बर' बिथांमोना अनसुंथाइ हैदों। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्म, धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि लकेन बसुमतारि आरो गाहाय नेहाथारि उदां बि. बड'सा जरनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मोजायगास नार्जारि, नेहाथारि मन'राम मुसाहारि बिथांमोननि मावथांखि फारि गासैबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसारहोयो। बाक्सा जिल्लानि आथियाबारि लामा बानायनायनि मुङाव रां जाख्ल'नायनि थाखाय ओनसोलनि रायजो-राजाफ्रा खुद्रिखांदों। थिकादारनि हेंथायै धर्ना होदों ओनसोलनि रायजो-राजाफ्रा।